एबसुनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि रुंसारि कनकेश्वर नार्जारीनि मुङै कनकेश्वर नार्जारी मेमोरियल फुटबल जि ट्रफी 2023 दिनै जागायजेननाय रामफलबिल दखना दुलाराय बर' फरायसा आफाद आरो रामफलबिल दखना गेलेमु आफादनि मोनसे जथाय इनिशिएटिभआव 17थि खेब देग्लाय बोसोराव खुंदों। बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो बाख्नायथाव। गिबियावनो आङो जोंनि गेदेमा दैदेनगिरि रुंसारि कनकेश्वर नार्जारीनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आफा इसोरनियाव आरज गाबदों। बे गेलेनायनि गेजेरजों रामफलबिल आरो क'क्राझार ओनसोलाव मोनसे जोंनि गेजेराव जिखिनि जोंनि टेलेन्ट आरो स्किलफुल जायफोर प्लेयार्सफोर दङ, जायफोर क्लाबफोरा बेयाव बाहागो लादों, बिनि प्लेयार्सफोर आरो नायगिरिफोरा जेरैबायदि बेयाव बाहागो लादों, बे जोबोद जोंनि थाखाय थुलुंगाथाव। आरो बेखायनो आङो बुंनो सानो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मोनसे थांखि, जे मोनसे एजेन्डा, जोंनि गेदेमा दैदेनगिरिफोरनि जिखिनि कन्ट्रिबिउसन, जिखिनि बिहोमा आरो बे बिथांमोना जिखिनि आदर्श आरो नीतिनि गेजेरजों माहारि दैदेनबोबाय, माहारिखौ सिबिबाय, बिथांमोनखौ जों जेब्लाबो गोसोखांनांगोन। बिथांमोननि हाबा मावनायखौ जों जेब्लाबो जुगामि खालामनांगोन। आरो नैबेबायदि हाबाफारिनि गेजेरजों, बेबायदि फुटबल मोनसे टुर्नामेन्टनि बा ट्रफिनि गेजेरजों एबसुनि मोनफ्रोमबो दखरा आरो जिल्ला आफादफ्रा जेरैबायदि जोंनि मार्टियार्स, जोंनि गेदेमा रुंसारिफोरनि मुङै जि मोनसे इनिशिएटिभ लाबोदों, गोब्राब थासारिखौ नेवसिनानै, रांखावरिनि आंखालखौबो नेवसिनानै, बे जोंनि मोनसे विल पावार आरो मोनसे स्पिरिट, बेनि थाखायसो बियो जाफुंसार महर मोनदों। दा बेखाय जोङो दैदेनगिरिफोरनि मावलांनाय बिहोमाखौ जों मालाबाबो बावनो होनो हाया। बेखौ जों अराय गोजोर खालामनांगोन। इयुन जोलैया मिथिनांगोन, फरायसा फरायसुलिया मिथिनांगोन। आरो नैबे गेलेनायनि गेजेरजों कनकेश्वर नार्जारीया अराय गोथाङै थागोन। दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु आफादा बिथांनि जोनोम सानखौ जोङो खुंबोदों। रामफलबिला जोङो दैदेनगिरिफोरनि थाखाय मोनसे गोसोखांथावनि थिलि, जेरैबायदि गारलाबाथा बसुमतारी, कनकेश्वर नार्जारी आरो गोबां दैदेनगिरि बेयाव जोनोम मोनदों। दा बेखायनो बे मोनसे जोंनि थुलुंगानि फुरि। आरो नैबे गेलेनायाव साबना हामना मोनसे बेस्ट पारफरमेन्स जों मोनगोन। बेनि गेजेरजों बे ओनसोलाव आरोबाव खौसेथि, जोंनि गेजेराव अनलायनाया बांगोन। आरो समाज बेरेखा जिफोर हाबाफारिफोर दङ, ड्राग्स, जौ जुवा, दायना दायनि, उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो जिखिनि नेगेटिभ माने जोंनि जे मोनसे सिन्ता बा साननाय, जोंनि लाइमोनफोरा मबाइल, बाइक आरो ड्राग्सनि फारसे जे मोनसे गावनि इनार्जिखौ नस्थ' खालामनाय, बेखौ जोङो राइट डाइरेक्सनाव लाबोनानै जोङो जुदि गेलेनायनि गेजेरजों बेस्थ' लाखियोब्ला बिथांमोननि जि रं ट्रेक, बेखौ जोङो राइट ट्रेकआव लाबोनो हागोन। आरो बेखायनो बेस्ट एनार्जिखौ मोजां हाबायाव बाहायोब्ला जोङो माहारि आरो हारिनाङैनो जोङो जौगानो हागोन होननानै आं सानो। बर' हारिया गेलेनायनि बिथिङाव जेब्लाबो पायनियर रल लादों। आरो गेलेनाय आरो स्पर्ट्स, फुटबल, आर्सारि, बक्सिं, बे जोंनि मोनसे लाइफलाइन जाबाय। दिनै नोंथांमोना नाय, आसाम आरो इन्डियायाव बर' प्लेयार नङाब्ला इन्टारनेसनेल इभेन्ट खालामनायनि खुनु माने बेयाव माने आद्रा बादि नुयो जोङो। आसामनिफ्राय नोङो नेसनेल लेभेलाव गेलेयोब्ला बर' प्लेयार थायो। आरो नेसनेलनिफ्राय इन्टारनेसनेल लेभेलाव पारफरमेन्स खालायोब्ला जायखिजाया मोनसे नङा मोनसे इभेन्टआव बर' प्लेयारनि मासिया दिनै क्लियार जानानै थायो। बे जोंनि थाखाय बाख्नायथाव। गोजोन्थों।